दिनै जोंहा जिसेथि सानजा गुफुर बाथौ गौथुम लोगोसे 8थि बिस्वनाथ जिल्ला स्निथि जे दैमालु दालाय आफाद गौथुम बे गौथुमनि जि जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारिनि दिनै जि गिबि लाइ लथा गायनाय बेयाव आंखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनायाव आं बेयाव नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आसा खालामदों जे बाथौ धोरोमा गायसनजेननायनिफ्राय अर्थात गोदो बर'आ बाथौ धोरोमनिखामोन, दा नाथाय गेजेर खन्दआव एसे बेबायदिनो सेरखाय बेरखाय जानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनिखायनो जोंनि बर' समाजनि गोरों गोरों सुबुंफ्रा जोंनि बाथौ धोरोमखौ बजबनानै लानानैनो जोङो जोंनि हारिखौ सिनायथि होनांगोन होननानै जिहेतु 1992 मायथाइयाव आफादखौ गायसनदों, अर्थात बाथौ महासभाखौ गायसननाय जादों। आरो बै समनिफ्रायनो जोंनि बिबानगिरि बिथांमोनहा जोंनि बर' समाजाव बाथौ धोरोमखौ सोदांनानै बेबायदिनो गोबां सेमिनार खुंबाय थादों। सेमिनार खुंनायनि गेजेरजोंनो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों गुबुन गुबुन आसारखान्थि नेमखान्थि बेफोरखौ सोदांबोबाय थादों। आरो बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमखौ मोनसे समाव मुलुगनां धोरोम खालामहैनो हायो, बिनि थाखायबो खामानि मावबोगासिनो दं। आरो बाथौ धोरोमखौ जाहाथे फेहेरनाय फोजौनाय बे हाबाफारिफोरखौ मावबोबाय थादों। दा ओंखायनो दिनै आङो बे हाबाफारिखौ बाहागो लानानै दिनै जिहेतु गोबां आनसलिकनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा बिबानगिरि बिथांमोनजों लैहोर हेफाजाब होदों, बे हेफाजाब होफैनो आङो आंनि गोसोनिफ्राय जोबोद गोजोननायखौ फोरमायनो। मुलुगनां बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनोब्ला मा हाबाफारि मावनांगोन? बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थांनायाव जे जोङो मोनफ्रोमबो जे जोंनि बाथौ धोरोमनि जे आदर्शफोर, बे आदर्शफोरखौ जोङो बयजोंबो गनायजानाय जों खालामनो हानांगोन। मानोना दा नैबे थांखिखौ लानानैनो जोंनि बाथौ धोरोमा बोसोरफ्रामबो खननै खनथामसिमहालागै मोनफ्रोमबो टपिक्सखौ लानानै गुबुन गुबुन टपिक्स जोंनि आसारखान्थिनि सायाव, बर'नि समाजखान्थिनि सायाव बे टपिक्सफोरखौ लानानै जे माबायदि हाबाफारिखौ लायोब्ला बयजोंबो गनायजाथावना जायो, नैबेनि सायाव सावरायलायबाय थानाय जादों। आरो बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमनि जि आदर्शफोर अर्थात आसारखान्थि नेमखान्थि बेफोर जुदि बयजोंबो गनायजाथावना जुदि जायोब्लानो अब्ला जोंनि बाथौ धोरोमा मोनसे समाव मुलुगनां धोरोम जाहैनो हागोन आरो बयजोंबो गनायजागोन। बेथ' बर्थमान जि जोंनि समाजाव अर्थात दा बर्थमान सोलिनाय समाव माने लाइमोनफ्रा बेबायदि गुबुन गुबुन माने गाज्रि हाबाफारि फारसे गोबां आवगायनायखौ नुनो मोन्दों। नाथाय जोङो बिथांमोनखौ जोंनि धोरोमाव जुदि जोङो बिसोरखौ दोननो हायोब्ला, धोरोमनि बाथ्राफोरखौ जुदि बे लाइमोनफ्रा जुदि बुजियोब्ला आरो धोरोमनि बान्दोआव जुदि बिसोरो थायोब्ला, अब्ला बिसोरो गावसोरनि जिउआव गाज्रि खामानि मावनायनिफ्राय हयथ' जानगार थानो हागोन। गतिके जोङो गेदेर सुबुंफ्रा जों बिथांमोनखौ जोङो धोरोमनि बोसोनफोरखौ होनांगोन आरो धोरोमनि बोसोनफोरखौ होयोब्लानो बिसोरो गाज्रि खामानि मावनो आवगायनाय नङा, आं बेखौ आसा खालामो।